गिबियावनो गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादै आयंमोन आनैमोन गासैखौबो गोथार गोसोजों खनसे स्राय आखाइ खबजोंबा खुलुमहरबायलै रायजोफोर। मा बालायखोब्रा। थ' रायजोफोर आङो नै दिनैहाय नोंथांमोनजों लोगोसे माने सानफ्रामबो जेरखम गोदान गोदान भिडिअ लाबोयो दिनैबो आं बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। थ' गासैबो आंजों लोगो लानानै भिडिअखौ नायलांदो रायजोफोर। आरो भिडिअआव थांनायनि सिगां नोंथांमोनाव मोननैसो रिकुवेस्ट खालामो। जेरैबायदि नोंथांमोनहा बयनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आंनि चेनेलखौबो थिग बेबायदिनो साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर। ओमफ्राय बै बेल आइकनखौबो थुनानै लादो, अलाव होनानै लादो, जे नोंथाङा आंनि भिडिअखौ थाब थाब माने जेब्ला आपल'ड होयो अब्लानो नुनाय बायदि। थ' रायजोफोर भिडिअआव थांनायनि सिगां आङो नोंथांमोननो मोननैसो भिडिअ क्लिप देखायनो सानदों। जे दिनैहाय आङो जे कन्टेन्टखौ लानानै नोंथांमोनजों सावरायगोन बे कन्टेन्टखौ आं नोंथांमोननो गुसुं गुसुं माने क्लिप लानानै फैनाय जादों। आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ दसे देखायनि, नोंथांमोनहा भिडिअखौ नायलां। नङाबा दा बुंगोनलाय मा मिनिं गैया थिनिं गैया, मा सावरायदों मा मादों बेफोरबायदि जागोनलाय। जे आङो बेनि सोमोन्दैनो बे कन्टेन्टनि सोमोन्दैनो एसेब्लाबो नोंथांमोनजों आं सावरायलायनो फैदों दिनैहाय। थ' भिडिअनिफ्राय ओंखारनाङा रायजोफोर, नोंथांमोनहा नङाब्ला बुजिनाय नङा। आरो नोंथांमोनहा जुदि भिडिअनिफ्राय ओंखारबा आं सोरजों सावरायनो, आंबो हारसिं जागोन। ओंखायनो नोंथांमोनहा भिडिअनिफ्राय ओंखारनाङा थिग। आरो जाय जुदि चेनेलाव गोदानब्ला एकदम नायना ओरैनो दागालां प्लिज। अनना साबस्क्राइब खालामना होथार। आंनासो बुंनायफ्रानो जालायलांला, एकदम बुङै बुङैनो बोरैबा जाजोब्बाय। थ' रायजोफोर नायना ओरैनो दागालांथारलै, एकदम साबस्क्राइब खालामना हो। थ' लोगोफोर बिदिबा हनै भिडिअ नायदो ससेया। दुलाराय बाथौ गौथुमा जोङो जोंनि मुल्यबान बे भटखौ जाहाथे फेलें खालामा। जोङो थोंजोङै बुंनो गोब्राब जायाखै जोंहा। जोंनि मथे दा बिपिएफ हान्जानि नेतृत्वआव जों दरं उदालगुरि समस्तियाव जों दुर्गा दास बर'खौ समर्थन होनायखौ लुबैयो। आरो बेनिफ्राय क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ थोंजोङै मदद होनानै देरहाहोयोबा बर' जाथिनि खामानि जागोन होननानै जों सानो। खुलुमबाय, आं लकिराम बसुमतारी। थांनाय 2014 मायथाइयाव सिमला हजुआव जालांनाय दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सनि गेजेरजों कान्थेश्वर बरगयारी आयंखौ बिदाय होनाय जादोंमोन। थामहिनबा बिथाङा बै समसिमहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिमोन। आरो 2014 मायथाइनिफ्राय बिथांनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारिनि बिबाना थुंगेदों। दा बे बेलायाव कान्थेश्वर बरगयारी आयंआ दुलाराय बाथौ गौथुमनि मुं लानानै राजखान्थिनि डायलगखौ बोरै होनो हाखो? 50,000 हरदोंमोन 19 जनजों, ओमफ्राय जोङो दा माबा 1300 मोननाय जादों। जोंखौ जइन जानायनि थाखाय हरदोंमोन आरोखि 50,000, ओमफ्राय बे माबायाव राननानै जोङो दा 1300 मोनदों। 18 जनजों? औ 18 जनजों। 1300आ माने बिपिएफआव जइन जानायनि? औ औ बिदिनो। ओमफ्राय बिपिएफनि मानसिफ्रा लोगो लानानै आंखौ बुङो, नों खृष्टान जानानै नों दाबो बुजिया नामा? नैबे रावखौ बाहायदों आरोखि। नों खृष्टान जानानै दाबो नों माबाखौ बुजिया नामा होननानै। ओमफ्राय दा बिदि होननायाव मा जादों? खृष्टानाथ' खृष्टानैनो दं बिदि होनदोंमोन आरोखि आङो। नङा, जाय मानसिया इउपिपिएलआव थागोन, दा प्रमद बर'आ जोंखौ माबायावसो हिन्दुआवसो लांजोबसिगोन। थ' रायजोफोर भिडिअखौ नोंथांमोनहा नुबाय, मारै मारै मोन्दों नुनानै, माबायदि दिनैहाय राजनितिकनि बेलायावनो माबा बाथौ गौथुमनो माबा खृष्टाननो बिदि ओंखारलाबायनायसो नुला जोबलायबाय आङो। मानोब्ला एकदम जोंनि बर'नि मारैथाय माबा हमथानोनो रोङा। दिनै ससियेल मिडिया बांनायखायसो बेफोरबायदि खोथाखौ फिसा फिसौ खोथाब्लाबो मिडियायाव बुंनो हायो। सिगां समावहाय बोरै मिडिया गैयि समावहाय ओरैनो माने सिरि सिरिमोन, बिसि मोजांमोन, सुख सान्थिमोन। दिनै गोरों गोरा बांबाय थिगैनो बड'लेण्डआव, मिडियाबो बांबाय, ससियेल मिडियाबो। दिनै ओमफ्राय नोङो हनै फिसा माबा मोनसे खोथाब्लाबो मिडिया नांगौ। उमुगाव माबा जा होनब्लाबो मिडिया नांगौ। उमुगाव माबा खालामहै अब्लाबो मिडिया नांगौ। नोंजों आंजों बुलायब्लाबो मिडिया नांगौ। बैजों आंजों माबा जाब्लाबो मिडिया नांगौ। आंनि बुंनांगौआ बेनो रायजोफोर, माने राजनितिकनि बेलायाव जे बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय दाजाथों। आं दा बेखौ नोंथांमोननि गेजेरावसो बुंदों। थ' नोंथांमोननि गेजेराव बुंनो लाबोनाय बाथ्राया बेनो, राजनितिकनि बेलायाव मालाबाबो बर' हारिनि सायाव गावजों गाव बर'जों बर' गुलाय गुजाय दाजाथों, बेनो।
दिनैहाय आं बेखौनो बुंनो सानदों दिनै आयंआ सासे आयंआ बाथौ गौथुमनि जानानै BPFखौ माने मा होनो गासैबो बर' रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोनो बिथाङा खावलायदों बाथौ गौथुमनि जानानै सिगांथ' माथो नुथ्रामोन अबेबा गिर्जानिफ्राय बुंनाय गिर्जानिफ्राय जइन जाहैनाय अबेबा बाथौ गौथुमनिफ्राय माने बेबायदि खावलायनाय बिदिथ' नुवामोन सिगां दिनैनि बेलायाव माने गोरोंबो बारा जाबाय मबाइला माने बोरैबा जादोंलै माबाया केमेराया रायजोफोर र' दसे रेडि हमथ' माने मिडियाबो बारा जाबाय आमदानि जाबाय बिदि जाबाय दिनै बुंनांगौ बाथ्राया बेनो नोंथाङा जुदि बाथौ गौथुमनिफ्राय BPFखौ भट होनानै देरहाहोनो खावलायबाय नोंथाङा नोंनि मेलेमजों साननो हानानै नोंनि गोरोंजों नोंनि रोंनायखौ मोननानै नोंनि मेगनजों नुनानै नोंथाङा बे बाथ्राखौ बुंबाय आयंआ बाथ्रा बुंनायाव जेबो प्रब्लेम गैया बाथ्राया थिगैनो होनो थोनदों माने गावनि रोंगौथिखौ मोननानै गावनि नुनायखौ गावनि मोन्दांथिखौ मोननानै बिथाङा बुंदों आयंआ सल' थिगासे ओमफ्राय ओरै फारसेथिं बुंदों माने दायो जायनाखि बाथौ गौथुमनि गाहाय बुंथिगिरि बिथाङा बुंदोंलाय जे बे आयंखौ माने बेसेबांबा गोबावसै बाथौ गौथुमनि बिबाननिफ्राय बोख्लायनाया माने रायजो राजाफोरनो क्लियारिफिकेसन होदों जाय माने दानि बाथौ गौथुमनि गाहाय बुंथिगिरि बिथाङा क्लियारिफिकेसन होदों बै आयंनि सायाव बुंदों जे सानै मानसिखौ लानानै नों स्टेन्ड जानानै जेनेबा राजनितिकनि खोथायाव धोरोमनि बाथ्राखौ धोरोमनि नामखौ लाबोनायनि जुनै बै माने जाय गाहाय बुंथिगिरि बिथाङा आयंखौ क्लियारिफिकेसन होदों प्लास रायजो राजाफोरखौ दिनै क्लियारिफिकेसन होनायाव भुल गैया भुल मोनदों भुला बेनो आयंनि बाथ्रा बुंनायखौ माने आयंआ जुदि माबा मोनसे बाथौ गौथुमनि गेजेराव माबा मोनसे जुदि नाम लानानै न'खरै सारेन्डार जाहैयो न'खरैनो जयनिं जाहैयो जों दिनै न'खरैनो जयनिं जाफैदों खोथाथे खोथा बेफोरबायदिखौ नोंथांमोना मिडियायाव बुंनो हागोन दिनै बुंनो हायो बुंनो हायैनि बाथ्रा गैया खिन्थु खोनासंनो बिराद उसुबिदा मोनो धोरोमखौ लानानै जुदि नोंथाङा राजनितिकआव हाबोब्ला बे माने खोनासंथावै बाथ्रा जायो आरो दा बेखौनो लानानै जाय गाहाय बुंथिगिरि बिथाङा माने जाय खोनासंग्रा नुग्रा नायग्रा रायजो राजाफोर बिथांमोननोबो क्लियारिफिकेसन होफिनदों प्लास दिनैहाय बे बाथ्राखौ जुदि बुंथारनांगौमोनब्ला बे बाथ्राखौ जुदि दिनैहाय माने बाथौ गौथुमैनो जुदि माने बे बाथ्राखौ BPFखौ जुदि खावलायथारनांगौमोनब्ला दिनैहाय बाथौ गौथुमावथ' आयंनि देरसिनबो दं गोबां माने आयंनि देरसिन गोरों गोराबो दं बे साननो हनो गोरों गियानि गुनि मानसिफोर दं बिसोर दंमोन हयथ' बिसोरबो लोगो लानानै बुंगौमोन दिनै आयंआलाय मानि बेलाय आरो बे आयंखौथ' मालाबानो माने बिबाननिफ्राय बोख्लायबाय आयंआ दिनै BPFखौ माने भट होनानै देरहाहोनो खावलायदों थ' रायजोफोर आरो मोनसे भिडिअ थांनि मोनसे क्लिपआव बाव बुंदोंलाय माने 18 जन UPPLआव जयनिं जाहैदों 18 जन UPPLआव जयनिं जाहैदों जयनिं जानानै फैनानै साननैसो थानानै BPFनि मानसिया बुंदों जाहैबाय नोंसोर प्रमदनाव जयनिं जाहैयोब्लानो हिन्दु जाजोबगोन हाग्रामानि मानसिया बुंदों जाहैबाय माने हिन्दु जाजोबगोन थ' मेन खोथा रायजोफोर आं नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होयो दिनै आङो अबेबा धोरोमनि बा अबेबा राजनितिकनि बा बै राजनितिक जानानै आं खोथाखौ बुङाखै माने ससियेल मिडियायाव जे बुस्थुआ भाइराल जादों आं बेखौसो नोंथांमोनजों सावरायदों थ' सोरनिबा गोसोआव सोरनिबा बबेबा धोरोमाव बबेबा राजनितिकआव जुदि टाच जादोंब्ला आंनि बाथ्रा बुंनाया आंखौ निमाहा खालाम सिगाङावनो थ' रायजोफोर थांफिननि माने UPPLआव जयेन जाहैदों 18 जन ओमफ्राय हाग्रामानि मानसिया बुंदों जाहैबाय बिसोरखौ नोंसोरो जुदि UPPLआव जयेन जाबायब्ला खृष्टान जानानै नों बुजियाखै नामा नों हिन्दु जागोन बे बाथ्रा जाहैबाय बे बाथ्राया बे आयंआ बुंलायबाय बेखौ दिनैहाय मानि मिडिया बेलाय बेबायदि बाथ्राखौ मिडियायाव बुंनो आंथ' बेखौबो जुदि मिडियायाव खोन्थानांगौब्ला मा जानांगौ नोंथाङा बुंनो हायोमोन दिनै
जों नुदों जोंथ' सानबाय हाब बिसिना माने गिर्जा गंसे सारेन्डार जाजोब्बाय दां 18 जन मानसि 18 जन मानसियाबो एसेल' नङाथ' माने गिर्जा गंसेयैनो सारेन्डार जाजोब्बाय नामा UPPL आव बिदि ओमफ्राय दिनै 18 जन मानसिया सारेन्डार जाहैबाय आरो गामिनिफ्राय बा माबा मोनसे कमिटिनिफ्राय होमोनना ख्रिस्टान हिसाबैलाय मानो सारेन्डार जाहैदों होननानै मिडियायाव होनांगौ जाखोसै मानो मिडियायाव होलायनांगौ बेफोरखौ मा मिडियायाव होना रायलायलायनांगौ बेफोरखौ दिनै आयंआ बुंदों बाथौ गौथुमनिफ्राय माने खाम्फा बरगयारिखौ देरहाहोनांगौ आरो नों बाथौ गौथुमनिफ्राय होननो मा दरखार दस्रा माबा मोनसे नाम लानानै होनमोन ना नोङो दिनै धोरोमखौ मानो राजनितिकआव लाबोदों धोरोमखौ मानो राजनितिकआव लाबोदों सानसेब्लाबो माने धोरोमखौ राजनितिकआव दालाबो चाहे हिन्दु चाहे ख्रिस्टान मिथिबाय धोरोमखौ मालाबाबो राजनितिकआव दालाबो रायजो राजाफोर दिनै नोंथांमोनहा मिडियाया दानि जुगावहाय थाखाबो नांले फैसाबो नांले गावनि एन्ड्रइड मबाइलावनो जायो बेफोरबायदि रायलायनानै हगारनो थाखाय खिन्थु ससियेल मिडियायाव दिनै माने बुंलाबायबानो जाया बबेबा बाथ्राया सोरबा रायजो राजाफोरनावबो नांगोन दिनै हिन्दु बाथौ गौथुम होननानै बुङोब्ला बै आयंआल'थ' बाथौ गौथुमनि मानसि नङा बेल'थ' माने बाथौ लायाखै बेनावल'थ' बाथौ गैया गासै रायजो राजा माने बाथौ दङ ओमफ्राय दिनै बे 19 जन जुदि ख्रिस्टानै सारेन्डार जाहैबाय ख्रिस्टानफ्रा सारेन्डार जाहैबाय माबे 19 जनाल' ख्रिस्टानमोन नामा दिनै मानो ख्रिस्टान हिसाबै बेयो सारेन्डार जाहैनांगौ आरो बर' हिसाबै सारेन्डार जायोना न'खरै सारेन्डार जानायाव राजनिति गेलेनायाव जेबो माने प्रब्लेम गैया राजनितिकआ बयनिबो हक राजनितिकआव माने बयहाबो हक दं जाय जेखौ चइस बेनो भटखौ होनो हागोन बेफोरबायदि दिनै आङो बे बाथ्राखौल' बुंनो सानदों गासै रायजो राजाफोरनि गेजेराव माने आयंनिबो भुल जादों बाथौ गौथुमनिफ्राय जे बे बाथ्राखौ डिमान्ड खालामनाया जायखौनाखि खाम्फा बरगयारिखौ भट होनानै देरहाहो होननाया माने बे भुल जादों सापर्ट होनाया बे थिगैनो जादों खिन्थु अनलि माने बिनि नाम लानाया बाथौ गौथुमनि नाम लानाया बियो माने आंनिबा भुल जादों आरो रायजो राजाफ्रा बेखौ मा सानो बे रायजो राजाफोरनि खोथा आरो ओरैहाय मोनसे आङो बेखौबो बुंनो सानदों जे ख्रिस्टानफ्रा माने ख्रिस्टान जानानै सारेन्डार जाहैदों ख्रिस्टान सारेन्डार जाहैदों UPPLनाव आङो बेखौ माने भुल मोनदों ख्रिस्टान जानानै सोलो मानसि जानानै माबा मोनसे धोरोमा बयबो थायो हिन्दु ख्रिस्टान जोंनि बड'लेण्डआव दं बावल' बड'लेण्डआवल' नङा माने सारा भारतआवनो दं बे थिगैनो खिन्थु धोरोम होननानै बुङोब्ला दिनै धोरोमा मानसिनि जिउआव थायो बे मानसिनि जिउआव थायो धोरोमखौ जोङो माने गोथार बयनिसिम गोथार जों मानियो चाहे हिन्दु चाहे ख्रिस्टानाबो माने गोथार मानियो हिन्दुआबो माने बयबो गाव गावनि धोरोमखौ गोथार मानियो दिनै बे गोथार मोनसे बुस्थुखौ राजनितिकआव लोब्बा खालामनो मा मोन्थाय दं आंनिबा बे रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानदों कमेन्ट खालाम थ' रायजोफोर आंनि थौले मेलेमजों माने फंनैसो बाथ्रा बुंनायाव जुदि बबेबा धोरोमनि सायाव बा बबेबा राजनितिकनि सायाव खोथा बाथ्राफ्रा टाच जादोंब्ला नांदोंब्ला माने गनायथावै बाथ्रा जादोंब्ला अननानै क्षमा खालाम आरो जुदि जादोंब्ला खोथा बाथ्राफ्रा जुदि जादोंब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालाम थ' रायजोफोर दिनैनि माने गुसुं भिडिअआ बेनोमोन आङो बुङा सानदोंमोन गोसोआव माने धोरोमनि हया सारेन्डार जानायखाय एकदम माने उननि समखौ नाहरनानै आङो बोरैबा मोनदों दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा राजनितिकखौ एसेग्राब मोजां माने गेलेनो रोङा दाबो माने जाय गोरोङासो गोरों जाय रोङैया माने बे हथात सोमब्र'यो जामब्र'यो हाखराव गोलैयो थ' बेनो रायजोफोर गुसुं भिडिअआ बाय बाय थेंक इउ